खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं हायनार सिगयारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। आसामाव आरोबाव सिंगापुरनि बादि गंनै जुनारसालि। सनितपुराव दायनानि सन्देहजों सासे सुबुंखौ गाग्लोबदों। उरिष्या रायजोआव हाबानि बास गारि आरो ट्राकनि गेजेराव सौग्रावलायनानै गोबां सुबुंनि जिउ खहा जादों। कार्बि आंलं जिल्लायाव आसाम पुलिसआ आयेन बेरेखायै गोबां बिबांनि हाथियार बोखांदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसामाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों दि आथिखालाव आसामाव गंनै जुनारसालि गायसंनाय जागोन। मख'जाथावदि आसामाव 274 कौटि रां खरसा खालामनानै सिंगापुरनि बादि समायना जुनारसालि बानायसिगोन। थांनाय 21 जानुवारियाव जानाय केबिनेट मिटिंआव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि जुनारसालिखौ काछार आरो डिब्रुगड़ जिल्लायाव गायसंनाय जागोन। बे जुनारसालिखौनो सिंगापुरनि जुनारसालि बायदि बानायनाय जागोन, जेराव जिब-जुनारफोरा उदाङै बेरायग्लांनो हायो। बेनि अनगायैबो दावबायारिफोरा खैफोद गैयाजासे गारिजों नायगिदिंनानै गोसोनि रंजानायखौ लानो हायो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बे गंनै जुनारसालिखौ बानायनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गासै 274 कौटि रां खरसा खालामगोन। काछारनि जुनारसालिखौ फैगौ बोसोरनिफ्राय बानायनाय जागोन आरो बेखौ 3-4 बोसोरनि गेजेरावनो लुफुंजोबनाय जागोन होनना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों आरो डिब्रुगड़ जिल्लानिखौबो बानायनो एसे सम नांगोन होननानै बुंदों। मोनसे दुखुनांथाव जाथाय। बर'फोरनि गेजेराव दाबो खोमसि फोथायनाया जोबनानै थाङाखै। दायनानि सन्देह खालामनानै सासे सुबुंखौ ओनसोलनि सुबुंफ्रा गाज्रि बुदों। सनितपुर जिल्लानि सारिदुवाराव बे जाथाया हरनि समाव जादों। गामिनि नखरसेनि सुबुङा लोमजाबाय थानायलाय नायखांगिरिनाव थांनानै सोंहैनायाव नायखांगिरिया चक्रधर स्वर्गियारिखौनो सन्देह खालामहरदों। नायखांगिरिनि बुंहरनायखौ बिसास खालामनानै बिलिफांनि 7 रिंगासो समाव चक्रधर स्वर्गियारिखौ नखरनिफ्राय बायजोआव लाबोनानै गोबाङैनो बुदों। बे समावनो ओनसोलनि माखासे सांग्रां सुबुंफ्रा बोखारनानै लाबोनो हायो आरो सारिदुवार पुलिसाबो जाथाय जानाय जायगायाव नुजाथि होयो। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला सिगांबो चक्रधर स्वर्गियारिनि नखरनि गासै सोद्रोमाफोरखौ दायनानि सन्देह खालामनानै बुथारदोंमोन। दा पुलिसआ जाथाय खालामग्रा दायनिगिरिखौ जोबथेसालियाव दैथायहरबाय होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। मोनसे दुखुनांथाव जाथाय। थांनाय सनिबारखालि उरिष्या रायजोआव हाबानि बास गारिजों आरो गंसे गिदिर ट्राक गारिनि गेजेराव हरखाबै सौग्रावलायदों। मख'नो गोनांदि हाबानि बास गारिनि सिङाव गासै सा 41 सुबुंफोर दंमोन। जाथाय जानाय जायगायाव गासै सा 11 सुबुंनि जिउ खहा जायो आरो गासै सा 31 सुबुंनि गोब्राब जखम जादों। गोब्राब जखम जानाय गासै सा 30 सुबुंफोरखौ देहा फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसनथाय होबाय। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला बे जाथायाव जिउ गोमानाय सा 11 सुबुंनि नखरफोरनो नखरसेयाव 2 लाख रां होनाय जागोन होनना उरिष्या चिफ मिनिस्टारआ बुंथिदों। आसाम पुलिसआ कार्बि आंलं जिल्लायाव गोख्रों नायबिजिरनायनि गेजेरजों आयेन बेरेखायै दोनखुमानाय गोबांथार हाथियारफोरखौ बोखांनो हादों। मख'जाथावदि बे हाथियारफोरखौ दिपल'डिं लामानि खाथियाव थानाय बटानिकेल गार्डेननि उनफारसे थानाय हाग्रामानिफ्राय हा सिङाव फबना दोननाय थासारिनिफ्राय बोखांनो हादों। बे थासारिनिफ्राय आयेन बेरेखायै बोखांनो हानाय हाथियारफोरा पिस्तल, एके सिरिज हेन्ड ग्रेनेड आरो एके-47 मेगजिनफोरखौ बोखांनो हादों। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला बैफोर हाथियारफोरखौ कार्बि आंलं जिल्लानि कार्बि डेम'क्रेटिक लिबारेशन फ्रन्ट एबा सुंथाबै KDLP हानजानि सुबुंफोरनो बै जायगायाव फबना दोनहैनायनि सन्देह खालामदों। बे जाथायनि सायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटारनि गेजेरजों फोसावनानै आसाम पुलिसनि गोख्रों हाबा मावनायखौ बाख्नायदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।